आदा आदा बबाव थांदोंमोन रजे आरो आखायाव बियो मा रंजालि मोननाव खारै लायनो थांदोंमोन आदा नंगौ नामा आं नोंसिनि आदाजों थांब्ला नों आंजों बारा गुलि खालामनो नाङा दे रजे मानो आदा जोंनि मोजां मोनलायनायखौ नोंनि न'आव मिथिबाय नामा रजे मिथियाखै बेनिखायनो बुंदों आं नोंनि आदा आरो आइ आफामोना आंखौ जोबोर गाज्रि मोनगोन आं बिसोरनि गोसोखौ सेफायना होनाय जागोन नंगौ आदा आइ आफा आरो आदाया नोंखौ जोबोद मोजां मोनो आरो नोंलाय आंबो नंगौ ना औ आदा आं नोंखौ माब्लाबाबो बावनाय नङा आंबो नोंखौ बावनो हानाय नङा सना रजे मा नोंसिनि आदाया कलेजाव थांनो ओंखारबाय नामा औ आं फैब्ला दुगैगासिनो दंमोन दे बिब्दिब्ला आं थांग्रोनोसै दाहालागै ओंखारखांबाय बियो नों दा फैदो दे बाय बाय आयै आयै आं कलेजाव थांसै ओंखामा जादोंना जायाखै मोनबाय र' लांगौ नै ओंखामा जादो आफाया बहा थांदों आयै हाथायाव थांदों रजेयालाय रंजालि मोनाव खारै लायनो थिनहरदों आं नै बिमा मनाया लांफैदो मैगङानो जेबो गैथारा हा दाबायदियावलाय माथो मैगं मोननो आं थांसै आयै थांदो फिसा मोजाङै थां अ सफैबाय फुंखा औ गाखोदो ओरै फै नों जुदि आंनि खाथियाव फैयाब्ला बिदिब्ला आङो सहायनाय नङा मा जाखोनाब्ला नायहरनायसै हनै जोंनि कलेजावबो जोबोर मोजां मोजां फरायसाफोर फैनो हमबाय माथो नङालै नाब्ला बै मोजां मोजां खानाय गोलावफोरखौ फरायसुलिसो बुङो आरो बिसोरखौ सिख्ला मुङैबो मिन्थियो सरिलै गुरु सरि फरायसाया नैबे जैला फान्थाफ्रासोब्रा नोंगौथ' दामराफोर खोनासं बै दिजेन राखें माहाजोननि फिसाजो रैसुमै सना माइनावआ नैबे सिख्रि फान्थाखौ मुहि होबाय बिनि महराव आं आन्दायबाय नाथाय मा राहायै फोरमायबावनो आं बे सनानोलाय हे गुरु बेखौनो डाइरेक्ट थांनानै बिहैना नङालै लाइजाम सिन्था गैया गुरु नैबे नाब्लाया जेरावबो ब्ला ब्लाखा जागोन दे नाथाय नुथाय जेबो गैया गुरु आरो बे बिबारनि साखाथि फाखाथि बांब्लेमाफोर बिरबायोब्ला बिनि गांखौ बोफ्लेना होनो थाखाय थियारि जानांगौ नङा होमबा गुरु सार राखें बसा नोंनि थाखाय बान्दोलनि प्रसाद हरदों अ हेल' हेलौ राखें इन्सपेक्टर आंनि गथ'आ नोंनिसिम सहैबाय जानांगौ आं बिनि आखायाव बान्दोलनि प्रसाद हरफानाय जादों बे बान्दोलनि प्रसादखौ लानानै नोङो आंनि गारिखौ बारहोनांगौ जागोन बाय अके बाय जोंनि धान्दाया खिन्थु जोबोद खम सोलिदों जों एसे मोजाङै नायनांगौ जाबाय मानो लिंहरदोंमोन गुरु नाब्ला नैबे लाइजामखौ नों गाबोन कलेजाव थांब्ला नोंनि नोमबाजै आंनि रैसुमै सना माइनावनो है मिथिबाय जाथारगोनलै गुरु नों लाइजामखौ हैथारनांगोन खिन्थु नों जेबो जिंगा दासै गुरु नैबे नाब्लाया नों गुरु थिननायखौ माब्लाबाबो फेलें खालामफेरा आरो खालामनायबो नङा दानिया थांदो आरो बिनि फिननायखौ थाबैनो हरफिननो थिनदों होनना बुं दे जागोन गुरु
नैबे राखोन गुरु हरनाय नोंनि लाइजाम दानिया सिख्ला महरै नाजावदो ओइ सेंग्रा कलेजाव सोलोंथाइ लानो फैदोंना सिख्ला लाइजाम होनो फैदों हार माबार साला राखोन बायदि क्लास मोनसेयावनो बोसोरब्रै बोसोरबा फेल जानानै थानाय 2 नाम्बार सेंग्रानि सेला नोंसोरो बबाव थांनो फिसा फुंखाजों गावनि लोगोनाव थांनोनो बिदिन्था मा फा आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंगौमोन मा बाथ्रा फा फिसा जोंहाथ' न'खरा बिब्दिनोसै फरायनायखौ दोनथ'नानै माबाफोर फिसा फिसौ खामानिखौनो मावनो नाजादो नोंगौ फिसा नोमफाया थारखौनो बुंदों जोंहा न'खरा सोलिनो हाया जाथारबाय नङा आयै नोंसोर मानो बेबायदि सानदों दानि जुगाव बेखिनि फरायनायजों जेबो जाला नाथाय नङा आफा आं खस्थ'यै फरायनानैब्लाबो डिग्रिखौ लाग्रोगोन मानोना दानि जुगाव डिग्रि गैयाब्ला जेबो जाया बाथ्रायाथ' नंगौ फिसा फैबाय नोंथां औ सरिलै नोंथां एसे गोबाव जाबाय मानोथो एसेबां गोबाव जाया ओइ न'आव एसे प्रब्लेम दंमोनलै दे जिरायदो रैसुमै ए आदा फुंखा औ मा मैगं खादों रैसुमै दिंखिया मैगं खादों आदा ए आदा मोना बबेनिफ्राय फैखो जों खोमथामोनाव थांदोंमोन दा नोंसोराव एसे हाबैब्रबनि थुग्रोदो बिदिब्ला आं बारस'लांनोसै दे नों दा फुंखाखौ आंनो बानायना होदोंहाय रैसुमै फैसासो आंनिहाय फाग्लिफ्रा ए माथो आंनि फुंखासोलाय औ आनै फै जिराय फै दासान्दि मोजां ना आनै दंथ'यो आरो सौफैबाय बिनानाव औ सफैबाय आदा मोना जिरायथ' आं साहा फुदुंहैनि माथो बानायसै मोनसेलाय औ आमाय दासो सफैदों बानायसोमोनहा 15 मिनिटसो जाबाय आमाय आनैयालाय दासान्दि बबावथो थायो न'आवनो दंथ'यो आनै खौराङा मोजां ना आदा औ लोंदो आदा मोनहा जागोन दे हा लोगोआलाय सोरथो जाखो जोंनि कलेजनि लोगो मुङा बिदिन्था ब्रह्म खुलुमबाय मादै खुलुमबाय आदै फरायनायफ्रा मोजाङै सोलिदोंना बानायसो सोलिदों आमाय गेजेरावनो मोजाङै फराय बानायसोमोन आथिखालाव मोजाङै फरायनानै डिग्रि लाब्लासो साख्रिनि आसा थायो आदा मोनहाबालाय ओंखाम जालांनांगोनहाय नोंनि लोगो फैफानाय आलासियाबो फैफेरै मानसि अ ओंखाम गोजाखौनो जालांदो आरो नांला आनै माब्लाबा जासिगोन जों बै खोमथामोनावसो फैदोंमोन दा नोंसोरखौ नायलांनो होननासो हाब्रबनाय जादों जालांबानो जासिगोन ना लोगोखौ लाबोनानै जेबो नङा बिनानाव माब्लाबा फैफिनगोन दे होमब्ला आनै आमाय जों थांलायदिनि दे थादो बिनानाव थांदो होमबा सम मोनबा फैफिन गुरु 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 जाबाय गुरु जाबाय जाबाय माया माखौ जाखो जाना होथारबायलै गुरु जाना होथारबाय थोद मोसौ बाथ्राखौ थोंजोङै बुङा मानो नों जेरै सोमोन्दो लाइजाम हरदोंमोन मा जाखो आंनि लाइजामखौ मोननानै सना माइनावा जोबोद खुसि जादों नङासै नङालै गुरु मा नङा माबार बुं आंनि सना माइनावा मा बुंहरखो बाथ्राया माने गुरु
नों हरनाय लाइजामखौ आं हरनाय समावनो बै बिदिन्थाया जे बिदिन्था औ जों दाखालि कलेजाव गारि दोननायाव फुंखाजों थाफानाया मा जाखो बे बिदिन्थाया लाइजामखौ आंनिफ्राय सेख'नानै आंखौ होसोहरदों आरो नोंखौ 2 नाम्बार होनना बुंहरदों गुरु नों मानसिखौल' दिन्थिना हो बेखौ जों दं बिदिन्थाखौ आं नायगोन बेखौ माब्लाबा लोगो मोनफ्लांब्ला आं ओरैनो गारा माब्ला नों दानिया थांदो थां बेखौ आं नायगोन जागोन गुरु ओइ मैना मा जाखो फाग्लि नों जिउआव माबायदि जों माबानो सानोहाय मा माबा बायनोसै फाग्लि फाग्लिलाय आं माबायाहाय मा लासिं सिं नङाहाय नों माबायदिखौ जिउनि लोगो खालामनो सानोसो होनदों आं गैयाहाय मा आंहा फसानो खालिथ' रावबो सौग्रावबायफ्रा माथो फाग्लिया ना नोंनावसो सोरबाफोर सौग्रावबायदों औहाय हा सोरहाय बेलाय खाफाल मोजां सेंग्रायालाय बैनोहाय गोजौआ आयु फाग्लिया